हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदां मोनखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। स' लोगोफोर, नोंथांमोनहाथ' गोबांथारानो मोनथिखाबाय जानांगौ फावखुंग्रि फुजि बसुमतारी आरो फावखुंगुर सुकबिर कार्जि बिथांमोनहा सानैजों मा सोमोन्दो जालायो। स' लोगोफोर, फुजि बसुमतारीया सुकबिरखौ बेवाइ जायो। मानोना फुजि बसुमतारी आरो सुकबिरनि हिन्जावा सानैजों बिबो बिनानाव जालायो आरोना। नाथाय बिथांमोनहा बिमा सासे एबा बिफा सासेनि नङा, बिथांमोनहा बिदा बिनानावनिसो फिसाजो। मानोना फुजि बसुमतारीनि बिमा आरो रैरुब बसुमतारीनि बिफा बिसोरसो बिदा बिनानाव। स' लोगोफोर, सुकबिरनि हिन्जावानो जादों फुजि बसुमतारीनि बिमानि बिदानि फिसाजो। माने फुजि बसुमतारीया सुकबिरनि हिन्जाव एबा रैरुब बसुमतारीनि बिफाखौ बिमाय जायो। स' लोगोफोर, भिडिअखौ नायनानै जायफोर नोंथांमोना मोजाङै मोनथियाखैमोन, जानो हागौ दायो मोनथि मोनबाय। बेजों लोगोसेनो बे भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। गोजोन्थों।